Hey, मैया लोंनाया जोबोर खर' सागासिनोलै उफ खर' सादों सोंदों सुवाद खर' सादों सोंदों मैया माथो थुवा खालामनायफ्रा दिनै मानो मोनदों दानाबा मालानो मोजां नंखायामोन नंदां आसलथे नोंसोर सोरनिफ्राय लाना फैनाय हा बे मालखौ सोरनिफ्राय लाना फैनाय बे मालखौ सेलटेपजों आरो लावदोंसो लाना फैदोंलै माबा थेमफ्रे आबौमानि होननानै होनदों बिसोरो ओंखायनोथ' आं लोंखायामोनलै बिसोरनिबा बिसोर सिनिजोंसो मावोलै जुमायखौ ओंखायनो लोंनो लुबैखाया आं बिसोरनि मालखौ ओंखायनोथ' खर' सागासिनो आंहा सुवादफोरा मा माल लाना फैनो नुबायना है आं मोनथालै मैया माथो बिखौनो थुवा खालामनाया बेनो गाज्रि जाबाय नामा सुवाद साला नोंसोर लिंहराब्लाथ' आं थाङामोन ना सुवादफोर साला आरो मोनसे खोथा बिसोरो हिबु सुनाय दैजोंनो जुमाय मावोलै ओंखायनो लोंनो लुबैथार आं लेथ्रा मोनखायोलै आं सुवादफोर बेखौनो लाना फैयो हाय गोदाव सोराव लोंनोदों आरो फाग्ला लोंनोदों आरो हिबु सुनाय दैजोंनो जुमाय मावो बिसोर होननानै सुवाद साला बिसोरनि आदैजों बिखुं मानजिजागोनलै नों खोनाब्ला सुवादफोरा बिखौनो माथो गगा लोंबाय मैया सुवादफोरा थुवासो खालामबावदोंमोन बिखौनो सुवाद साला ओइ दाखालि नुहैथारदोंनो सेलटेप मोना हिबु सुनो लांनाय बाल्थिंनि दैखौनो लुनानै होदोंनो आरो मा फकटिया मोनलोंनानै सुवादफोरा बिराद डायलग जादों बिसोर गगा लोंबाय बेनोसो बिराद डायलग सुवादफोरा बिदिनो गाज्रि जाबाय लोंसुनानै फकटियासो नुदों सुवादफोर फकटियासो नुदों मैया बेदर दामफोर सोरनाय नोंसोरजों माने नोंसोर सुवादानोलै फकटियाल' नुयो नोंसोरना बेदर दामफोर सोरनाय गावसोरानो फकटिया लोङो लिंसि लिंनानै नोंसोर मा हिबु अर सुनायल' नामा नोंसोरा हिबु अर सुनायल' मालायनिफ्राय नोंसोर बिसोनो नोंसोरना मा नोंसोरखौ मा बुंगोनलै मालायनिल' जानायलै नोंसोरा ओमफ्राय मालायखौ बिराद सावनायल' नामा सुवाद सिगारेट हौवा हंलि फैदों हंलि नोंनि हंलि फैदों हा नंगारो बहा हले सफैबाय सुवाद ऐसे देखा तूने जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अरे भाई कहाँ खो गई कहाँ खो गई हो भाई पागल थी बेलम थुस पेट kata niro थुस ayo kurang mabai kobe बेलम फाग्लिया बिदि बाक्ता होयो आरो फैदो माबा फाग्लि जहैदोनि माइनाबो सिमा रायजोआव थांदोंमोनलै फाग्ला नायगुलायनाय सुवाद साला जोंहानि पायखानानि जिङावसो सल' जाहैयाखैमोनथ' फाग्ला बिबार बारियावथ' जाखाया नोंसोरना खाराबाराब थुबां अपमान आरो अयनायनो फाग्ला आरो मा मिउजिक होबाय थादों बेयाव हा सुवाद साला मोजां मिउजिक होनो नागारै मा टं टं मा मिउजिक बे सुवाद बे फ्रियावनो मोननाय मिउजिकखौ मालाबा मोजां जायो सुवाद सल' खननायाबो जाखाथ्रा दाउखा गारां आं फ्रियावनो मिउजिकखौ होबाय ओंखायसो एसे खोनासंथावदो नङाबाथ' खाराबारानो लाजाखाया रमान्टिकनि गानाखै बेबायदि जायो फाग्ला जाथ्रा लाजिबायसोमोन आं खाराबारा दाउखा गारां जोंनि सुवाद साला Good morning, फरायसाफोर गुड मर्निं मारै खबरफोरा नोंसिना मोजाङैनो गासिनाबो आंना हले खबरा गाज्रिथारलै सार मैया लोंनाया खर'आसो सागासिनो आंना बांसिन जादों आंना मैया लोंनाया खर'आसो सागासिनो बाखिफोरनिखौ आं मिथिया आंनिया हले गाज्रिखालै सार तामाम खर' सागासिनो मैया लोंनाया बेसे जादों ओइ गथ' फरायनो नागारै माबो जुमायनि खोथा फैदों बेयाव फाग्ला हा बा दानिफ्रायनो जुमाय लोंनाय जाबाय नोंहा आंनो दाबो आखाइखौनो होफेराखै सुवाद साला फरायनो नागारै नङा खामानियावसो आखाइ होदोंना साला सुवाद फरायनो नागारै र' नुमा नुफा खोन्थानो हागोन बुंहै अरजाया बुंब्लाबो अरजाया जोंहा बिमा बिफायानो कर'नाफोरा हामो होननानै बाहागोसो होबावो राननासो होबावो जोंनो लोंनोसो होयो कर'नाफोरा खारनायनि आरो नोंहा बुंबालाय मा खामानिनो फैनाय नङा बे फाग्ला अरजाया बुंहैबाबो मिनिगोनसो नोंखो
मा मूर्ख खामानि मावलाबायो जुमाय लोंब्लाखि सोरनाबा कर'ना खारो नामा सोर बुंनाय नोंसोरनालाय सोर बुंनाय फाग्ला फाग्लि जाग्लि सोरसो खोन्थालाबायोना नंगौलै सार नंगौ जोंनि गामियाव गासिबो लोंखाजोबसै उन्दै गेदेर गासिबो बिमा बिफाफोरानो जोंखौ लोंनोसो थिनबावो आरो मा बाबुआ लोङा नानिया लोङा नै लोंफैदो होननानैसो लिंबावो जोंखौ आरो मा बुंगोन नों फाग्ला अफाय मारो मुजि मारो गासै आते हेल' सोरनिफ्राय जे खोनालाबायो बिमा बिफायाबो जायखौनो बुङो बेखौनो लालाबायोना मानि गोदाव सोराव मानि डाक्टार कबिराज ओंखारलाबायखो गारजो लोंनायखौ फाग्ला गथ'फोर साला सुवाद फरायनायावबो गैया ओंखारबाय सार आंना जाखाथारालै फुङावनो सिखारनानै मोनलोङाबा कापसे मोनलोङाबा आखायानो थोर मावसि बोरै हगारनो हानो मा होनखो नों सुवाद साला नङाखौ ओइफास खालामना लागोन साला सुवाद फुङावनो मोजां बिजाब फरायग्रा जादो होमब्लानो बावगारलांगोन नेवसिनाया गोरलै मोनबा नेवसिगोमोन सुवाद सालाफोर नङासो सल' खनबावदों बेयाव बिखौमा मानदों नोंसोरा बिखौमा मानदों साला सुवादफोर फरायनायावबा गैया नङाखौल' सोलोंना लाबाय थायोना सुवाद सालाफोर सार नों लोंग्रा आरो आंहा नोंखौ एसे कनफिउससो दं सार नों लोंग्रा आरो कापसेबो लोंथारा आरो नों एसेबो लोङा आरो नों थबसेबो लोङा आरो नों सार लोङा माबो लोङो आरो लुङा साला सुवाद दाख्लै बावैसो न'नि लांगोनायाव गोलैनानै हासुजोबनानै दंमोन नो गामसाया फारसे मानसिया फारसेसो जाना दंबावोमोन नो बिसिजों जा बुद्रु लांजादोनो सेलटेप मोननानै जाखोन्थाबाय जोंनो फाग्ला आरो लोङा मानसिखौ नुनानै मोनथिखायो सोर सेलटेप फाग्ला आरो मास्टारखौनो मानदों सुवादसिम बावदो साला नोंखो साला सुवाद फरायनायावबो गैया मास्टारखौ माबायदि रिसपेक्ट खालामनांगौ बेखौबो मोनथियाना साला सुवाद बेखौ दोनजाग्रा डाइलग मास्टार ना साला सुवाद ओइथो आं सानखादोंमोन आंहा एसे दाउट दंखायोमोन ना लोंमारो आरो नोंखौबो नांगौ नामा साला सुवाद नोंबो लोगोसे जाफादों ना नंगौलै सुवाद नुथारगो दाखालि सेलटेप मोननानै नुथारदोंनो नुवाखै साइसखौनो नों माबादि आखाया थोरसो मावना थाबाय थाखायो मानसियानो रानथो थें साइसआवनो मिथियो लोंनानै माबादि अबस्थाया नुवाखै नों सुवाद आरो सुवादसिम बावदोंलै बे गथा साला नों सासे सुवार गथ'मालै बुजिथ्रा डाइलगाव हले मास्टार नों ना मास्टार फरायनायावबो जेबो गैया लाथिख' सुवार गथ' जों गिदिर जाबाय जोंथ' एसे एनैया लोंखागोन ना फाग्ला गथ' नोंसोरलाय मानै उन्दै फरायनाय बैसोआव फाग्ला गथ' फरायनायावबो गैया बिसोरो सार आंबो देबायथ' गिदिर जाथारबाय सेंग्रा जाथारबाय आंबो नै लंथं थानाय बैसो गथ' बिदि नंलाना आं सार आंबो देरबायथ' दे देरबाय दे सुवार गथ' साला बुजिनायाथ' बुजिखाया साला हो बुजिनानै मालाब नोंसोर बायदि गथ'खौ मूर्ख गथ'फोरखौ आपनिखौ क्या फाराक पड़ता है सार नंगौ बिदिनो खोथाया बिदिनो जादोंसै साला सुवार गथ'फोर बुजिनायाथ' बुजिखाया बिमा बिफायानो मोजां गियान होखायाब्ला आंलाय सासे मास्टारसो जाखायाखै आंबो नोंसोरनि सालाफोर सार नंनाया नंगौ नोंबो जोंनि जायाखै जोंबो नोंनि जाखायाखै बुंना लाब गैयालै सार सिरिथा सुवारफोर साला फरायनायाव गैखायानो जिउनि थांखियालाय मा उनाव देरनानै मा जाहैनो लुबैदों साला सुवाद जायला बुंलाय नों मा जाहैगोन जिउनि थांखिया नोंना मा सार आंनिया माबा मोनथिनायाथ' मोनथिखाबायानो नों नै आं माबा सार आं जुमाय फाग्लासो जानो नागिरदों जौ लोंग्रा सार आंना बिदिनोसै आरो जिउनि थांखिया आंनो जुमाय राजा जानोसै आरो मा सार सुवाद गथ' साला फरायनानै जों बिदिसो जानो लुबैबाय आरो देलाय बुंलाय जुमाय फाग्लाखौ मानो जानो नागिरदों देलाय बुंलाय नाय सार बिनि कुइसना जोबोर गोरलै आरो जोबोर इजि आं मानि थाखाय जुमाय फाग्ला जानो नागिरदों मानोना जुमाय फाग्लाफोरनि सासे कास्टमार गोमानायानो बुहुत लस सासे कास्टमार गोमानायानो बुहुत लस मानोना जोंनो जुदि जुमाय फाग्लाफोरनिफ्राय जौ बायनानै लोङा बिसोर मालाय बोरै थांना थानो नोंनो सानना लालाय सार नोंनो एसे साननानै नाय बिसोरबो मुथासे ओंखामनि थाखायसो बिसोरबो जुमायखौ फानो ओंखायनो जोंनो जुदि कास्टमारफ्रा बायनानै
लोङाब्ला बोरै जागोन बिसोरबो हाबोथ' उदै दङना गावसोरनि फिसा फिसौखौ फिसिनो ओंखायनो आं बिसोरनि खोथाखौ साननानै जोबोद दुखु मोनबाय आरो आं जोबोर गोथौयैनो सानबाय आरो नाय गासैबो जुदि मोजां मानसि जाजोबोब्ला जुमाय फाग्लाखौलाय सोर जानो ओंखायनो आं सानबाय मा जुमाय फाग्लाखौनो जानोसै सानफ्रोमबो सिरि मोनखांनानैनो आङो कापसे बथलसे लोंग्रा जानोसै जुमाय फाग्ला गामिनि टप नाम्बार 1 जुमाय फाग्ला जानोसै आं मर्निं पेक होनलायजानाय सासे आं जुमाय फाग्ला जानोसै आरो ओंखायनो सार बेनो आरो आंनि जिउनि थांखिया खोथायाथ' नंद्राया नङा नोंनाबो एसे साननाय हनाया नोंनाबो मोजाङानो दे मोजाङानो जादो ओमफ्राय हंलि नोंनि जिउनि थांखिया मा बुंलाय सार आं डाक्टारखौनो जानोसै नामा मानसिफोरनि देहा फाहामग्रा जानोसै सम सम एसे किडनिफोरखौबो दिहुननानै एक्सट्रा कामायफोर जायो खोमा औ दे बिदिनो जानांगौ एक्सट्रा कामायबो थानांगौथार मोजाङानो जादो दे ओमफ्राय आं सम प्रेसारफोरखौ एसे चेक खालामना हांबाय थागोन फैसाफोरखौ लायाबानो जाबाय मा मास्टार होननानै आंखौ दै साराबो मा केपासिटिल' बेबोथ' डाक्टारखौ ओरैनो मावनाय नङाना गावनि एसे उदै सुफुंनो थाखायसो मावगोन बेहाबो फैसा मोननांगोन ना बेहाबो नोंनाबो मा एथेव खिरफिन सारनाबो बांद्राय नोंना दे सुवाद साला डायलग मास्टार साला आंलाय मास्टारखायसो बुंनादो दा मास्टार जानानै आं एसेबाबो फ्रियाव मोना नामा सुवाद साला डायलग मार फैदों ओमफ्राय थङालि नोंनि जिउनि थांखियालाय मा बुंलाय देने सार आंनि जिउनि थांखिया जाबाय आं सिखाव जागोन सार सिखाव दे सिखावखौ मानो थाखाय जागोन देलाय बुंलाय एसे मोजांनो सार एथ'बां गिदिर सिखाव जायो आं बेबायदि एथ' गिदिर सिखाव जानाय नङा आरो मा सार आं फिसा फेनला ओरैनो सिखाव जानोसै आरो मा दाउ अमा बोरमा पेन सुला बेफोरबायदि खावग्रा जानोसै आरो मा बारा गिदिरखौ खावा आं सार औ नंगौ नामा र' मोनसे खोथा गोसोआव खांदों आं आंनाबो गोजा कालारनि गांसे आन्दारपेन दंमोन ओमफ्राय थाफ्लियावबो एसे जिनाय दंमोन बिखौ दाखालि आं लामा सेराव फुरना दोनबाय बेयावनो सोर खावखोथाय थङालि नोंनो खावाखैथ' आफुद बेबायदि गोजा कालारनि आन्दारपेनखौ मानो खावलाबायनांलाय बे थाफ्लि जिनायखौलाय खावलाबायाखै सार बेबायदि नोंनिखौलाय मानो खावलाबायनो खावखावदों बेनो सार बिनि फंबाय उन्दैया दाखालि बावैसो लामायाव गाननानै फैदोंमोन गेलेफैदोंमोन ओमफ्राय गोजा कालारनि ना सार नंथारगौ बेनो थाफ्लियाव बिजिनाय दंथारोमोन नंथारगौ बे सार बेनो खावखादों थङालियानो आयै आफुदनो नंखाया सार बे जायलाना नंखाया बाखाखौनो बुंलाबायनादों बेबायदि गोजा कालारनि थाफ्लियाव जिलायनाय आन्दारपेन सार खावफेराखै आं नङा सार ओमफ्राय थङालि नोंसोर आरो मा आन्दारपेन खावलायनाय मानसि जाखो हा एसे मोजांखौ नायनानै खावनांगौ आरो नै खावबाय नोंसोरनि फोरोंगिरिनिखौनो खावनांबायना आहानोबा गांसे बाखा थाफ्लि जिलायनाय गांसेल'खा गोजा कालारनि अन्थाव बाथावनो बेयावनि सायावनो नै सिलारियाबो जाला गांसेल' बायना हाखाथारला बेखौनो नों खावबाय मानो बिदि खालामलाबायो नोंसोरो आन्दारपेनखौ आरो मानो खावलाबायनांगौ मोजां दामिखौ खावनांगौ खावो है फाग्लि दिनैफ्रा बिदि दा मावसि थङालि एसे मोजां खावबा बिदि खाराब बाराब दा खावसि फाग्लिनो दा सुवारफोर खुसि मोनदों माखौबा आंसो मिथिगौ खावजानानै ओमफ्राय गयदा नोंलाय मा जानो जिउनि थांखियालाय नोंला मा देनाय बुंनाय आंना सार माबासो आं रेप खालामग्रा जागोन सार मानखो नों सुवाद साला मानखो नों साला रेप खालामग्रा सुवाद साला असभ्य नै सारना माबा असभ्यसोनो नै रेप खालामनायाव सासे एक्ट्रेसनि गोनांथि जादोंमोन ओमफ्राय सार नोंसानि फिसाजोखौनो हरदो जोंनो रेप खालामनायाव जों भिडिअ खालामनांगोन ना बेयाव एक्ट्रेस नांगौ जादों ओंखायनो नोंसाजोखौनो हरदो सार मा होनखो नों सुवाद साला नोंसाजोखौ नांगौ फिसाजोखौ बिबावदों आरो ना सुवाद नोंखौ मस्लाखौ होनसैनो मानखो साला सुवाद बिखुङा हिनो मोलिबोदों नामा सारालाय माबा रेपखौसो सानखोना माखोथाय नङाबा मा रेपनि हा बुंलाय देनाय असभ्य साला सार नै बेबायदिसोलै यो नोंसाजोखौ हरदो यो नोंसाजोखौ हरदो यो ओइ रानथें सार यो बेबायदि होननायासो सार बेबायदि सल' खननायासो बे रेपखौ होनदां नों माखौ सानलाबायो सुवादा बेखौनो बुङा नामा सुवाद साला असभ्य बेखौनो रेप खालामनाय बुङो नामा रेपारसो बुङो बेखौ सल'आबो माबायदि खाराब
आरो मा मासो बुंबावना बे फाग्ला नों बिखुङा मानमारदोंना नोंहा साला सुवाद रेपार जायो बे जायाफ्रा माने